खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिग्रोबाय। भिडिअखौ आं जोबोद दिनै मोनसे गोसो गोरबो नांहाबनानै आं दिनै बानायनो होननानै फैबाय लोगोफोर। आं बिराद दुखु मोनबाय जोंनि बर'नि थासारिखौ नुनानै। मानोना फिउचाराव आफ्टार 5 इयारनि गेजेराव जोंनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव माबायदि बारबावगोनथाय आं बेखौ लानानै बिराद मोनसे बोरैबा गोसोआव आघात नांनाय बायदि मोनदों। खारन जोंनि बर' हारियाव ओरैबायदि अर जोंब्लावबाय जे मोजांनियाव नङा अर जोंब्लावनाया। मानोना दिनै मोनसेनि उनाव मोनसे फना आंनाव फैगासिनो दङ। आं बिराद दुखु गोनां मोनबाय। आं सोरनिबा बाथ्राफोरखौ आं मोजाङै बुंनो हाया। मानोना आंहाबो माखासे क्रिटिकेल दङ। दा गतिके आङो बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो नागिरदों। जोंनि बर'फोरनि गेजेराव आङो माखासे सुबुंफोरखौ आं खावलायनो लुबैदों। जायफोर समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय आङो माने खावलायनो लुबैदों। ओरैबायदि माबा मोनसे बेफोरबायदि समाजनि बायदि बेफोर बेरेखा, जेनेबा सोरबा देहानि फालांगि खालामनाय, सोरबा जेनेखि थाखानाय हौवाया गुबुन हिनजाव लानानै खारनाय, सोरबा हिनजावा गुबुन हौवाजों खारनाय, बेफोर आयदानि सायाव अननानै माबा मोनसे स्ट्रिक्ट एक्सन लादो। दिनैसिमबो माथो जेबो खोनाया मोनथारबाय। बोरैबायदि मोनबाय आं गोसो गोरबो नांग्लिजोब्बाय आं दिनै। आङो दिनै सानबाबो सानख'नो हायि बायदि जाबाय आङो। मानोना दिनै बे थासारिया आंनि थाखाय सानाखै। आं सानदों जोंनि समाजनि थाखाय सानदों आं। मानोना दिनै जुदि बे थासारिखौ जोङो होबथानो हायाब्ला सानसे जाय दिनै गावनि गथ'फोरखौ जेनेबा रैखाथि होनानै मालायनिखौ जाथों सानदों, बिसोरनि न'खराव सानसे फैगासिनो दं। अब्लासो बिथांमोनाबो बुजिगोन। दा गतिके जायफ्रा जेरावखि मावा खामानि मावनो मावथोंसै, थेवब्लाबो समाजनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं खावलायगोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय जे थाबैनो बेनि सायाव मोनसे इनिसियेटिभ लादो। आं बेखौ आंनि गोरबोनिफ्राय खावलायदों। मानोना ओरैबायदि मोनसे थासारि फैगासिनो दं जोंनि गेजेरावहाय, माने हिनजावजों हौवाजों हिनजावजों दाबसे थालायनाय, माने एसे गोबाव थालायबानो माबा मोनसे सन्देह लालायनाय, हिनजावा लानानै खारनाय गुबुन हौवाखौ, बेराफारसे हौवाया गुबुन हिनजाव लानानै खारनाय, ओरैबायदि खासि बिसि गथ'ना। आरो लोगोसे जोंनि देरफुनाय लाइमोन उन्दैसाफोराबोथ' बारा जाथारबाय। आयौ मारै जोंनि समाजाव बर' समाजा मालाय जाथिनि मालाय हारिफोरनि गाज्रि आखु गियानखौ सोलोंजोबखो दे। अब्ला बिथांमोनहा माबोरै संसार जानो नागिरखो? बिथांमोनहा देनां जुलिनि उनाव गथ' गथाय खांनानै गथ' गथायखौ गावसिनि आखुखौ फोरोङाबालाय माखौ फोरोंबावनो बिसोरलाय? बिथांमोननि गथ' गथाया मालाय बिदि सोलोङा होनबा? निश्चय सोलोंखागोन। आंनि मोनदांनायाव सोलोंगोन। मालाया जेखि साना, खिन्थु आङो ओरैबायदि दुखु मोनबाय जोंनि बर'नि थासारिखौ, जोंनि बर' हारिनि खायसे हौवा, खायसे हिनजाव, खायसे सेंग्रा, खायसे सिख्ला, खायसे देरफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं बिराद दुखु मोनबाय। मालाय जायफ्रा बुजिनां एसे मिथिगौ बिथांमोनहा दिनै बिराद गावनि फरायनाय, गावनि केरियार दानायाव गोबां गोसो होदों। नाथाय ओरैबायदि माखासे दिनै जोंनि सुबुंफ्रा बहा केरियार दानायाव गोसो होनो, बहा गावनि लाइफ दानायाव गोसो होनो, गावनि जेनेखि जायफोरखौ जोङो आङो बुंनो हाथावा मोनो, बेफोरबायदिखौ दिनै लानानै फालांगि खालामगासिनो दं, फालांगि गेलेगासिनो दं। आरो फिसा दायावनो दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरावबो न'खरावहाय जे फिसा दाय जाबानो आंबो उमुक बायदि खारगोनसो होननानै सायख' जुगुमग्रा बेफोरबायदि हिनजावफोरनिबो जोंनि गेजेराव जोनोम मोनबाय रायजोफोर। अब्ला जोंनि समाजाव लाइ मोनबाय। दा बे लाइ मोननायखौ जुदि जों गावबो होबथालायाब्ला, जोङो जुदि गावनिनो फिसा, गावनिनो बिनानाव, गावनिनो बिब', गावनिनो बिबथै बियादै सानलायनानै जुदि जोङो बैफोर थासारिखौ जोङो होबथालायनो नाजायाब्ला, जोंनि बर' समाजाव आरो बेसे गोबाव दंबावो फालाय? गुबुनजों मिनिजानाय, गुबुनजों गाग्लोबजानाय जोंनि आरो बेसे गोबाव दंबावो? दिनै मडार्न जुग फैदों होननानै मडार्न जुगजों लोगोसे जोंनि गाननाय जोमनायाबो सोलायजोब्बाय। फाथं फुथं ड्रेस गाननानै गावनि सोलेरखौ देखायजोबनाय बेफोरबायदि भिडिअ, बेफोरबायदि गोबां मानसिफोर दंसै। दिनै बेखौ नोंथांमोना मा बुंगोन? आरो दिनै बेफोरबायदि देखायनानैनो दिनै दानि जाखांफुनाय लाइमोनफ्रा नुजोबनानै सोरबा जेनेबा नट दाउट, सोरनिबा हिनजावा जेबोखौनो रोङामोन, दिनै बेफोरबायदि खारनाय भिडिअ नुबाय थाबाय। आंनि चेनेलावबो नुबाय, मालाबा गुबुननि चेनेलावबो नुबाय, निउस चेनेलावबो नुबाय।
बुजिबाय दाना फिसा दाय जाबानो फिसाखौ हुमखि होग्रा जाबाय खानसैसो आंबो जानला मोनला आंबो खारगोनसो नाथाय गावनि गथ' गथायनि सायाव जेबो सिन्था गैला अर जोंब्लावबाय रायजो राजा नोंथांमोन बिराद दिनै आङो बोरैबा सानब्रेनानै दुखु मोनफ्लेनानै आं भिडिअखौ बानायनाय जाबाय मानोना दिनै मोनसेनि उनाव मोनसे सानसेनि उनाव सानसे दिनै घटनाया जोंनि गेजेराव जाफ्लेगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो आङो मोनसे स्ट्रिक्ट जोंनि बर' समाजनिफ्राय माबा मोनसे एक्सन लानो ओंखारनाय बेफोरबायदि मोनसे आफाद आं नुनो मोनाखिसै आं बेबायदि आफाद नुवाखै जोंनि बर'फोरनाव गोबां दङ नङा होमबा गोबां जेनेबा आफादफोर दङ नाथाय बेफोरनि गेजेरावबो बिथांमोना जानो हागौ माबा मोनसे उसुबिदायाव गोलैदों नामा माबा मोनसे टेकनिकेल उसुबिदा गोलैदों जानो हागौ जायनि खालाव बिथांमोना बेफोरनि सायाव मोजां स्टेप डिसिसन लानो हाया जादों आंनि मोनदांनायाव आं बेबायदि फिल खालामदों नाथाय जों बेफोरखौ मोजाङै जों गुवार लेभेलाव सावरायलायनानै गामिनि माखासे इन्टारेक्टिभखौ लालायनानै माबोरैबा जों बेफोरखौ होबथानो हागोन बिनि प्लेन पलिसि एबा जों लामाखौ दिहुनलायाब्ला आं नुदों 5 बोसोरनि उनाव आरो जोङो बर' हारियाव आरो बुंथाव जाला गैला जोंनि बर' हारिया बहा धोरोमनि आयेन मानिबावनो बहा समाजनि बाथ्रा मानिबावनो बबाव उन्दै गिदिर मान होबावनो सोरनि बाहा मा खालामबावनो रावखौबो होबथानो हाया बिराद दुखु मोनबाय आरो